এটা অঞ্চলত যেতিয়া শান্তি আহে তেতিয়া উন্নয়নৰ কাম আৰম্ভ হয়। আমি ইউপিপিএলৰ নেতৃত্ব দিছি চৰকাৰ, এই চৰকাৰে আটাইতকৈ সাফল্য লাভ কৰি পাৰিছে বিশেষকৈ শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ ক্ষেত্ৰত। আৰু এই শান্তি প্ৰতিষ্ঠা আলম লৈ আমি আগন্তুক দিনবিলাকত যিমান পাৰোঁ উন্নয়নৰ কাম ত্বৰান্বিত কৰিম। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअआ सोरनि सायाव स' नोंथांमोना थारैनो गिबियाव इन्ट्र नुनानै थारैनो एसेब्लाबो हमदांनो हाबाय बा बुजिनो हाबाय। दिनै गबिन्द बसुमतारी सारा दिनै खाम्फा बरगयारिजों लोगोसे बिपिएफ दोलोखौ मा बुंहरखो आरो लोगोसे माखासे बर' आइजोफोरखौ बा माखासे महिलाफोरखौ मा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। थारैनो गबिन्द बसुमतारी सारा दिनै माखासे जोंनि बर' आइजोफोर बा गुबुन हारिनिबो महिलाफोरखौ मा गोजोननाय बाथ्रा खावलायदों आरो मा गोजोननाय बाथ्रा बुंदों आरो बेसेबांदि गोजोनथावना बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन खाम्फा बरगयारि सारजों लोगोसे हितेश स' बिथांमोना बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि बिसयबो जोंहा गबिन्द बसुमतारी सारा मा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होग्रोनोसै स' नोंथांमोना डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंनानै जे जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ जाहाथे बिटिआरनि चिफ खालामहरनो हायो। लोगोसे बिथाङा जाय चिफ गोदान जागोन बिथाङा जाहाथे रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै एनडिबिफ्रा जोबथेसालियाव जेसेबांनो जोबजानानै दं जे बिथांमोना उदां जायो। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायनानै लाग्रो। এই শান্তিৰ যি পৰিৱেশ আমি আৰম্ভ কৰিবলৈ সক্ষম হ'লেও ইয়াক আমি যিকোনো মূল্য বিনিময়ত জীয়াই ৰাখিব লাগিব। আৰু কিয়নো এটা অঞ্চলত যেতিয়া শান্তি আহে তেতিয়া উন্নয়নৰ কাম আৰম্ভ হয়। আমি ইউপিপিএলৰ নেতৃত্ব দিছি চৰকাৰ, এই চৰকাৰে আটাইতকৈ সাফল্য লাভ কৰি পাৰিছে বিশেষকৈ শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ ক্ষেত্ৰত। আৰু এই শান্তি প্ৰতিষ্ঠা আলম লৈ আমি আগন্তুক দিনবিলাকত যিমান পাৰোঁ উন্নয়নৰ কাম ত্বৰান্বিত কৰিম। আজি আমি সুখী হৈছোঁ যে মাননীয় প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত যি চৰকাৰ, এই চৰকাৰ কাৰ্যৰ প্ৰতি সন্তুষ্ট হৈ ইউপিপিএলৰ যি নীতি আদৰ্শ যি কাৰ্যদক্ষতা তাৰ প্ৰতি সন্তুষ্ট হৈ আমাৰ প্ৰাক্তন মন্ত্ৰী মাননীয় চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, প্ৰাক্তন ডেপুটি চিফ পিটিআৰৰ মাননীয় খাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া তেখেতসকলে ইতিমধ্যে আমাৰ লগত যোগদান কৰিছে। আৰু আজি আমি সুখী হৈছোঁ যে দুচলপুৰ অঞ্চল বিশেষকৈ আমাৰ বাক্সা অঞ্চলৰ আটাইতকৈ দক্ষ নেতা শ্ৰী হিতেশ বসুমতাৰী আজি আমাৰ লগত যোগদান কৰি আমাৰ লগত একেলগে কাম কৰিবৰ কাৰণে আহি আছে। আমি তেখেতক আদৰণি জনাইছোঁ আৰু অহা দিনবিলাকত আমি তেখেতক লৈ এই অঞ্চলৰ গোটেই বিটিআৰ অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সক্ষম হ'ম। আৰু আমি তেখেতসকলৰ যি দক্ষতা, তেখেতসকলৰ যি অভিজ্ঞতা, তেখেতসকলৰ যি কাৰ্যদক্ষতা সেইখিনিৰ ওপৰত আলম লৈ আমি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সক্ষম হ'ম। মই অতি ক'ব বিচৰা নাই, আজি ইয়াত সময়ত সকলোকে আদৰণি জনাই মাননীয় হিতেশ বসুমতাৰী ডাঙৰীয়াক আদৰণি জনাই সকলোকে মোৰ শুভেচ্ছা জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ। ধন্যবাদ। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथि। डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै इउपिपिएल सरकाराव बा सरकाराव थासेयावबो दिनै गावनि एनडिबि केडारफोरखौ दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायासै, रन्जन दैमारि सारखौ दाबि खालामनो हायासै। बिटिआर गोरोबथाया जोबखांनायनि उनावबो दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे एनडिबिफ्रा जोबथेसालियाव जोबजानानैनो दं आरो लोगोसे एनडिबिफोरनि केसा दासिमबो उइद्र जानानै थायाखै। लोगोसे जोंहा इउपिपिएल दोलाव एनडिबिफोरानो दिनै माखासे दैदेनगिरि महरै दंहैयो, दैदेनगिरि जानानै दंहैयो जेरै डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार, लोगोसे हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी सार आरो लोगोसे बेजोंनो सासे दंफाबावो आरो लोगोसे माखासे दैदेनगिरिफोर दंहैयो। नाथाय एनडिबिफोरनि थाखाय बेसेबां खामानि मावखो जोंहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा नैबे बाथ्रा सोंथि जानानै दं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बुंनाय बिबुंथिखौ बुजिनानै मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।